हेलौ एभ्रिवान दिनै आंनि फिन खेबसे आरो आंनि इउटुब चेनेल आरो दिनै खुलुमनानै लाग्रोनाय जाबाय आंनि गासैबो गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ आङो खुलुमनाय जाबाय नोंथांमोना माबोरै दं आंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव दिनै जोंहा दैमायावहाय ना हमनो फैदों दिनै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खिथालांबाय थागोन प्लिज अननानै दिनै आंनि इउटुब चेनेलखौहाय नायनानै लाइक खालामगोन शेयार खालामगोन बा साबस्क्राइब खालामगोन नोंथांमोनाव आं बेखौ आसा खालामो प्लिज अननानै खालामनानै हो नायनानैल' ओरैनो दाथा आं बिनि बिदिबा खिथालांबाय थानोसै नोंथांमोन गासिबो नायलांबाय थादो ओंखारबायानो नै फाइनालि ना बोखांग्राफ्रा बाल्थिया लाबो बाल्थिया लाबो ओमफ्राय नोंलाय खालामा आं ओंखायनो ओरैबाय खामानि गैबावा ना बोखांग्राफ्रालाय खामानि गैयासो जालायबाय
니 네. 파이로 Enggak tahu apa enggak tahu. Enggak tahu. Enggak. Dia huncanan satu mulai. cái lá đã bơi không mới cắt Alsa lah berde. nggak bisa pergi terus keluar berapa sih bak kali gaya Enggak hunai na hun ni dem bok tin pha. Musa dia cium ni. Tahu ni huri, anin cile betang. nggak ada pun bener kan ya kelang sang para kamu bagi jeng pulang itu ini yang sangat pulang Biji dung le. suka Dua ni. Na dong bisi na. Gizi thaba mabagan ulang kali.